नोबा ह नङाबा दाया जाबसिनबावगोन आरो मानो मालाय भिडिअ आपल'ड होनांगौ आं नोंखौ मोजांसो बुंखादों नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामजोब्बाय आरो फेसबुकआव थाइसे थाइनै मोनगोन होननानै फैसा खामायनो नागिरनायखौबो नों बिदि खालामदों आंखौ खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय स्किप खालामनाङा स्किप खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ कमेन्ट दा खालामसै मानो होनबा नोंथांमोना बुजि मोननाय नङा ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन थौदे बिदिब्ला लोगोफोर दायो आङो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदो अखाबो हागासिनो दं बोथोरा थेवब्लाबो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं आपडेट हिसाबाव लाबोबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं दायो मा कन्टेन्टखौ लाबोदों बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर ओइ दैदेन आंनि फेसबुकआव नों मानो स्ट्रेट हरदों नों आं मानसिफोरखौ नायहोजोब्बाय हा बे उबुलमोन नों आंजों जमा भिडिअ लानायखौ नों मानो स्ट्रेट हरखो नों हो फेसबुकखौ नों स्ट्रेट हरबाय दा बाबु मोजां खेंनानै हरनोबा हर नङाबा दाया जाबसिनबावगोन आरो मानो मालाय भिडिअ आपल'ड होनांगौ आं नोंखौ मोजांसो बुंखादों नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामजोब्बाय आरो फेसबुकआव थाइसे थाइनै मोनगोन होननानै फैसा खामायनो नागिरनायखौबो नों बिदि खालामदों आंखौ मानो आंनि भिडिअ आपल'ड होनांगौ नोङो मा नोंनि भिडिअ बे जमा थानाय नंगौना नङामोन देलाय बे भिडिअआ आंनि भिडिअ आपल'ड होआखै आं बोरै स्ट्राइक हरनो हाखो नोंनि भिडिअखौ सोर आपल'ड होदों हो नोंनि एकाउन्टनिफ्राय खावनानै आं आपल'ड होदों ना मादों बे जमा लानाय भिडिअ नंगौना नङामोन देलाय आंनि भिडिअखौ आपल'ड होआखैबा आं बोरै स्ट्राइक हरनो हाखो नोंनि भिडिअ आंनि भिडिअखौ आपल'ड होआखैबा आं बोरै स्ट्राइक हरनो हाखो दे साननानै नाय बयनावबो सों ओमफ्राय जेन'बा नों मानो स्ट्रेट हरखो बे एखे लगे जों जमा जों लाखानायमोन बियो मिथिबाय आं मानो हरा आंनि भिडिअखौ जाय आपल'ड होदों बेनो स्ट्राइक हरजोबखादों आरो इउटुबाबो आं दा नायहोगासिनो दङ नों इउटुबखौबो मा खालामदों आंना इउटुबा फुल भिडिअआ आंना आर्निं जाया गावनि कन्टेन्ट आंहा रावजोंबो लोगो गैला आंनिखौ जाय आंनि भिडिअखौ आपल'ड होदों बेनिखौ आं स्ट्राइक हरजोबगोन नोंखौ मोजांसो बुंदों आं नोंनि भिडिअखौ नै नोंनि इदिया बारग'आबाबो मिथिबाय आं खस्थ' खालामनानै आङो इन्स्टाग्राम खस्थ' खालाम थाइसे थाइनै मोनगोन होननानै टाइमखौ दोनै रिल्स भिडिअ खालाम हगारो आं मिथिबाय बे भिडिअ लानाया जों जमा लानायसोमोन मिथिबाय नों बेखौ स्ट्रेट हरनो नोंहा मा जेन'बा मेगन सानानै मा स्ट्रेट हरखो नों आंखौ भिडिअआ आंनिफ्राय आं खेबनायखौ नों आपल'ड होआखैबा आं बोरै स्ट्राइक हरनो हाखो मारे नों खेबनायब्रा नोंथ' जोंनि भिडिअखौबो होयो ना ओमफ्राय जों स्ट्रेट हरदों नामा नोंखौ हरब्रा नोंबो दंबा हर मा एफाग्राम गोसो गाज्रिलै नोङो खिन्थु आं दासो सिनायजोब्बाय मानसिफोरखौ सिनायनाय नङा नोंखौ मोजां बुंखाबाय खिन्थु आं दाखालि बुंहरजोबदों आरो इउटुबा नायगासिनो दङ इउटुबखौबो नों मा खालामदों आंनि पासवार्ड आंनि एकाउन्ट नाम्बार लगिन खालामनानै नोंखौ मोजांसो बुङो आं दाया आं बयखौबो सापर्ट होयो बयनोबो आं अननानै नों गोदो बुंदोंमोन ना दैदेन नों गोदो बुंदोंमोन आं होनदोंमोन एकाउन्ट पासवार्डखौबो नोंनो होनो बादोंमोन आं मोनथिखानाय मानसिफोरनिफ्राय नोंनि गियानखौ माबायदि मोनथिखानानै बुंदोंमोन आङो देलै बिमा आं बेबायदि नङा आं बेबायदि मानसि नङा रावखौबो आं बेबायदि खालामा होनदोंमोन नों खिन्थु बे बुंनाय बाथ्राया नोङो थाबा नोंनाव नांजोबगोन मिथिबाय नोङो सासे मानसिखौहाय गासिखौबो बरबाद खालामनो नागिरनाया आरो नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ खोनासंदोंब्ला बा नायलांदोंब्ला बुजि मोनखाबाय बा थ' जियानो जा लोगोफोर आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलासै नोंथांमोननि सेरावहाय थ' जियानो जा बे सिस्टारानो जा बिदि बुंलांदों नोंथांमोना खोनाखालांजोब्बाय नङा होमब्ला आरो आं बुंलासै थ' जोबथारनायाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो नङा होमबा लोगोफोर आरो जोबथारनायाव बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय